अजित नारायण बसुमतारी बान्दुगुरियाव जोनोम जानानै गावनि सारा जिबनखौ बाथौ धोरोम मावनो बियो खाथायलांबाय आरो बिथांनि प्रसार खालामनायावनो हाजार हाजार बर' मानसिफ्रा बाथौ धोरोम लाखिनायाव खामानि मावबाय थादों। ओरैहाय नेपालनिफ्राय, बेंगलनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंनि समग्र बिटिसि आरो बिटिसिनि बाहेरायाव सनितपुर नों तेजपुर, ओरै लखिमपुर, गथै जायगायावनो बिथांहा माबा दङ, मा होनना बुङो, भक्तफोर दङ। दा बे भक्तफ्रा जोबोद दुखु मोनबाय बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव आरो जोंबो जोबोद दुखु मोनबाय। आङो दिनै समग्र बिथांनि भक्त आरो बिटिसि बासिनि जानानै, समग्र बर'फोरनि जानानै, बाथौ धोरोमारिफोरनि जानानै बे सासे गुरु, धोरोम गुरु थैनायाव दुखु फोरमायबाय। आरो आं आसा खालामो बिथांनि जि भक्तफोर दङ, बिथांमोनहा जि अजित नारायण बसुमतारिनि जि फोरोंनाय, बे फोरोंनायखौ लाखिलांबाय थागोन आरो बाथौ धोरोमनि जौगानायनि प्रति आरो बेखौ फोसाबनायनि प्रति बयबो खामानि मावलांगोन। बिथाङा जे अल आसामावनो एबा आसामनि गुबुन गुबुन जायगायावनो बिथाङा जे बर'फोरखौ धोरोम लानायाव बोगथाब होनो हादों, बिथांनि गोहोआ माबायदि होननानै बुंनो सानो? बिथाङा गावनि जिबनखौ, बियो सासे जोबोद माहाजोननि फिसामोन, जायखौ अजित बसुमतारि होनना बुङो। ब्रिटिशनि जुगाव बे माबाया मा होनोमोनलाय, सुकुर सिं बसुमतारि होनना बुङोमोन। बे सुकुर सिं बसुमतारिया जाहैबाय ब्रिटिश जुगाव समग्र बे गवालपारा, फुराना गवालपारा ओनसोलनि सासे माहाजोनफोरनि गेजेराव सासेमोन, माने वान अफ the richest मानसिमोन। ब्रिटिश जुगावनो बे सुकुर सिं, जों आमाय होनना बुङोमोन, बिमाय जायोमोन। आमाय सुकुर सिं बसुमतारिहा बै समावनो ट्राक दङमोन आरो बिनि जि न'मोन बान्दुगुरियाव, गोबाव बोसोर जाबाय माने बेखौ सिफायनाया, खिन्थु दासिमबो रुइन्स, बिनि वालफ्रा दासिमबो गोथाङैनो दङ। माने इटालियान स्टाइल न'मोन, बिराद सुन्दरमोन नायनो, गोजान गोजान जायगानिफ्रायनो बे न'खौ नुहुरोमोन। आरो बिथांहा थाखा फैसा दोनग्रा मोनसे सिन्दुक दंमोन। बर'फोरनाव बे सिन्दुक होननाय बुस्थुआ फ्राय रावनावबो गैयामोन। लहानि सिन्दुक दंमोन बेनाव, बे हयथ' दासिमबो दङ। आरो माने रावबो बेखौ सिखाव खावनो बा माबा खालामनो जेबो हायामोन। बियो सासे जोबोद माहाजोन मानसिमोन। बै समावनो ब्रिटिश जुगावनो पर्बतजरा, कसुगावनिफ्राय बियो टिम्बारनि, दंफांनि बिजनेस खालायोमोन, टिम्बार मार्चेन्टमोन। बियो पर्बतजरानिफ्राय ब्रह्मपुत्र दैजों जाहाजजों लांनानै कलकातासिम दंफांनि बिजनेस खालायोमोन। दा बिनिनो फिसा अजित नारायण बसुमतारिया, बियो बिरजरायाव फरायदोंमोन, बङाइगाव बिरजरायाव। नाथाय लेखा फरायखांनायनि उनावहाय बिथाङा गावनि धोन सम्पथिखौ लानानै आरो बेखौ बारायनांगौ, ओरै खालामनांगौ, माने मोनसे जोंबायदि सांसारिक जिबन खाथायनायखौ नागारनानै बियो माने धोरोमाव नांथाबदों। बाथौ धोरोमखौ बोरैहाय लाखिनांगौ, बेखौ बोरैहाय फोसाबनांगौ, बेवहायसो मोनसे फिसा मन्दिर बानायनानै, मोनसे आश्रम बानायनानै बिथाङा खामानि मावबाय थादों। गोलाव सम जिहेथु धोरोमाव बियो ध्यान खालामबाय, जथेस्थ' गियान बिथाङा आरजिदों। आरो आं सानो आफा बाथौ बोराइया बिथांनो गोबां गोहो हरदों, बोर हरदों, जायनि थाखाय बिथांनि बुंनाय बायदिजों माने हाजार हाजार बर'फ्रा बिथांनि फल'वार, माने भक्त जादों। जे बिथांनि धोरोम फोसावनायाव बर' माहारियाव माबायदि लाब मोननो हादों बुंनो हायो? बाहाय बिथांनि धोरोम, बाथौ धोरोम फोसावनाय, लाखिनाय, फोरोंनाय, बेवहाय जेबो लकसान गैया, खालि लाबानो लाब जादों। जे जोङो बर'फ्रा गावनि धोरोम, गुदि धोरोम बाथौ, बे जोंनि बाथौ धोरोमावनो थादों, गुबुन धोरोमाव बारस्लायाखै। आरो बिथांनि बे खामानि मावनायनि थाखाय माने जाय मानसिफ्रा माने गुबुन धोरोमाव बारस्लायथावथाव दङमोन, बिथांमोनहाबो बाथौ धोरोमावनो थाबाय थादों। गथिखे बिथांनि बे खामानि मावनाय, धोरोम फोसावनायनि बेलायाव बर'फ्रा जेबो लकसान जायाखै, लाबानो जादों, लाबानो जादों। मोनसे फोसावथाय, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै helmet free, 5 litre petrol free, bike बायगिरिफोरनो free assured gift हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबोल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।